फिसाया न'खरखौ बिराद आलाय सिलाय खालामनानै गालांदो। जेनेबा गथ' गथाय फरायनायखौबो आस'खान्दा खालामनानै गालांदो। दा आरो डिसेम्बर दाननिफ्रायनो हिनजाव खासे रसना होननाय गामि खाथिनि लाना थांदो। बेनिफ्राय बेखौ आरो अबाव दं गुवाहाटियाव दङ होननाय खोनादो। बेनिफ्राय आरो बिदि दङ होननाय खोनादो। दा आं आरो खाराव माराव नागिरगासिनो, बेबो आरो नागिरगासिनो हौवायाबो। फिसानिया जानाय लोंनाय गैया, न'खराव थानो हाया, गोदाव सोराव। गथ' सासेल' दंमोन, बेबो बे फरायनो दोनहरदोंमोन। बिमायानो खारबाय नालाय न'आव फैनानै थाफिनबाय इस्राबो। दा आंनाव हदायबो फन खालामबाय थायो, फन खालामबाय। इसानिया जोंहाना सानै। इसानियालाय? इसानिया आरो सानै, सासे। इसानिया हौवानि ना जोंहानिया कास्ति, कास्ति बर' लिरो। गुवाहाटियाव दङ होननानै बुंदो, माबा गुवाहाटि आमबारियाव दङ होननानै बुंदो। बेनिफ्राय जोंबो आरो सोंहरबाय थानायलाय इसोरबो खोन्थाहरदोंमोन। दा आरो मानसिखौनो नुथाराखै इदि होननानै होनदों आरो। ओमफ्राय इदि होनना बुंनायखाय आं आरो बोरैबा मा मोनगोन, मोनबाय बायगोन खोमा, ससियेल मिडियाफोराव होना होनो इदि होननानै आङो। जोंहा दा गथ'आ सानै। बाबु गेदेरा माबायाव फरायदोंमोन, पिअ फाइनाल होदोंमोन। फिसायानो बिराद माने हिनजाव नांगौ, हिनजावनि दावरावनो माने फरायनो थांनो, कलेजावबो थांनो लाजिनानै थाङासै आरो बियो। ओमफ्राय लाजिनानै थाङासैबा दा आरो बेलेगाव खामानि मावनो थांना थाहैबाय आरो दा। नों मा लुबैयो? आं दा मानसिखौ मोनोबा मोजां जागोन आरो, जेनेबा न'खराव लाबोगोन, इसाबो हिनजावखौ न'आव लांफिनगोन, बिदि आसा आरो दा आं गोसोआव। नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ बुंनो हागोन? आंनि कन्टेक्ट नाम्बाराथ' 7637880200। नाम्बारखौ होनाय जाबाय आरो आङो। नोंथांमोना जेराव खोनायो बा नुयो इयाव हमनानै दोन, नङाबा मबाइल नाम्बारजों खोन्थाहरबानो जाबाय। आंथ' पुलिसनो रिपर्ट होना दोनखादो। पुलिसा होनदोंमोन, जों पुलिसनियाव सोंदोंमोन, माने थांनानै थानायाव हाबनानै सोंहैदोंमोन, सार बिदि इदि मानसि गोमादो जोंना, हौवाया मानसि लाना थांदो बिदि होननानै। ओमफ्राय इसोर सोंदो अबे जायगायाव दोङो बिदि होननानै। ओमफ्राय बिदि होननानै सोंनायाव आं होनदों आरो गुवाहाटियावनो दोङोनो सार। गुवाहाटियाव दोङो होनबा जानाय नङा, नोंसोरो माने थाइ जायगाखौ खोन्थानांगोन, अब्लासो जोङो बे जायगायाव थांनानै होसोनानै हमना लाना फैगोन बिदि होननानै बुंदों आरो।